68 जा बरदलै ट्रफि बेखौ जोंनि बिटिआर हालामावहाय लाबोनो हानाया जोंनि थाखाय दुबगांनांगौनि मोनसे बाथ्रा मानोना गुवाहाटीनि बायजोआव लवार आसामाव स्पेशेलि बड'लेण्ड हालामाव बेनि गिबि खेब बरदलै ट्रफिखौ लाबोनो हादों बेनि थांखिया बेनो बयनिख्रुइ माने रंजाथावनासिन बाथ्राया जादों बड'लेण्डआव लाबोदों बयनिख्रुइ माने आन्डार डेभेलप रिमट एरियायाव लाबोदों माने बे हालामनि रायजो राजाफ्रा गेलेमु बिफानावहाय जोलुर बिफानावहाय खोब माने मा होनो स्ट्रं मेन्टेलिटिजों आवगायलांनाय मोनसे हालाम जायनि जाहोनाव रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनायबाबो जोङो गेलेमु बिफानावहाय गोग्लैसोनाय नङा बेखौ फोरमान होनाय जादों आरो बेनि गेजेरजों दुलाराय आसामजों लोगोसे इन्डिया आरो मुलुगनाङै जोंनि जा सांग्रांथि बे सांग्रांथिखौ माने फोरमायथिनायाव बेखौ फोरमायनाय जादों बावैसो साननै सिगां हायद्राबाद एफसि एबा न'आ बायैसोल' गेलेबाय थानाय हायद्राबाद एफसिखौ चेम्पियनशिप खालामनो हादों बर'नि सासे गेलेगिरि आरो सारा नर्थ इस्टनि बेनि गेजेराव नोंथांमोना गभर्नमेन्टनि जानाय मा मेसेज हलिचरन नार्जारि बिथांखौ आं बेक्तिगत भाबै आंनि न'खरनि जानानै आरो बिटिआर सरकारनि जानानैबो आङो दिनै बरायबाय बिथाङा जोंनि थाखाय सासे मडेल जोहोलाव आरो बिथांबायदि गोबां जोहोलाव जोंनाव खाबु मोनैनि थाखाय गोग्लैसोनानै दङ बे नङा जे हलिचरन नार्जारिखौ जोङो आन्डार एस्टिमेट खालामगोन बिदि बाथ्रा बुंनानै बिथाङा सासे मडेल खिन्थु गुबुन जों सेंग्रा सिख्लाफोरखौ रांखान्थि बिथिङाव लोरबां जोहोलावजोफोरखौबो जोङो इनकारेज होनो थाखाय बा थुलुंगानो थाखाय दिनै जोंनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो कनस्टिटिउन्सियावनो बियाबावनो मोनसे मिनि स्टेडियाम होनायनि थाखाय थिरांथा लाबाय बेनि गेजेरजों जोङो जोंनि हालामनि मानसिफोरखौ गेलेमु बिफानाव जौगाहोनायजों लोगोसे जोंनि मा होनो सोलोंथाइ बिथिं बायदिसिना बिथिंफ्रावबो जोङो फिजिकेलि स्ट्रं जानायजों लोगोसे मेन्टेलि स्ट्रं खालामनो हायो नामा बे थांखिजोंनो जोङो जोंनि हाबाफारिखौ दानि दावगालु मुगायाव लाइमोनफ्रा सोलोंथाइनि लोगोसे माबायदि खामानिखौ लांफायोबा मोजां जायो पेरेलेलि जिखुनु बुस्थुखौनो प्रफेसनेलि लानो नांगौ फरायनाया बे मोनसे साबिखा सनानि साबियानो जादों सोलोंथाइ सनानि साबि सोलोंथाइजों लोगोसे नोङो गावबा गाव बा जों साफ्रोमबो जोहोलावजोआ थांना थानायनि थाखाय लामा लानो मोनसे प्रफेसन हिसाबै सायख'ना लानांगौ बे प्रफेसनखौ सायख'ना लानाया जों बयनिबो मोनसे मावनांगौ हाबाफारि गेलेमुल' नङा जिखुनु बिथिङावनो जों आवगायबोनांगोन पिएलनि सायाव पलिटिकेल डिसकर्स जागासिनो बेखौथ' जोंनि माबानिफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि स्टेटमेन्टखौ होबाय जोङो स्टाडि खालामबाय दंबावो दिनै जों होलायनो नाङा दुलाराय जोंनि बर' हारि माहारियानो बा साफ्रोमबो माहारियारि आफादफ्रानो मोनफ्रोमनियाबो बे बाथ्राखौ रोखायै होखाबाय गतिके जाय बिथांमोना होदों पिएलखौ निस्सय बिथांमोना खर' सुबाव मोननानै दङ बेनि गेजेरजों बा होननानै खनसायनो नागिरदोंमोन खिन्थु बिथांमोना गोग्लैसोनायनिसो मोनसे हाबाफारि मावदों थारैनो बिथांमोननि थाखाय बिटिआर सुक्तिया मोजां नङा नामा बे बिथांमोननि खोन्थासै बर' हारिनि जिखुनु मावबिथिं जिखुनु दैखुनथि जिखुनु मोजां जिखुनु बिथिंजों आवगायलांनाय हाबाफारियानो जोंनि थाखाय मोजां बेखौ जों साफ्रोमबो बर' फिसाया गनायना लानो रोंनांगौ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957727276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।